Hello guys, आंनि मुङा प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों BM सोदोब आरो बड'लेण्ड मिशन सोदोब होननानैबो जायखौ बुंनाय जायो। खुलुमबाय आदै मादै आदा बाजै आइ बाबामोन आरो बिब' बिनानाव बिदा फंबाय गासिबनिसिबो खुलुमनाय जासिबाय। हेलौ मिस्टार हाग्रामा आरो बिस्वजित दैमारि सार आरो लोगोसे प्रमिला रानी मेडाम, मा नोंथांमोना मा सानदों कि नोंथांमोना बर'नि खामानि मावोब्ला BTC एरियायाव नोंथांमोना थानानै बर' हारिनि खामानि मावनो सानोब्ला बर' हारिनि जाय बड'लेण्ड स्टेट डिमान्ड खालामदों बै डिमान्डखौ खालामनो नागिरोब्ला बुंफायोब्ला जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनिटजों बिसोरजों हेफाजाब होफायोब्ला NDBजों हेफाजाब होफायोब्ला मा नोंथांमोना भट मोननाय नङा नामा? मा नोंथांमोना बर' BTC एरियानिफ्राय भट मोननाय नङा नामा? मा नोंथांमोननि थाखाय बर' सुबुङा पपुलेसना खम जादों नामा? मा BTCआव बर'निख्रुइ बांसिन गुबुन जाथिया दं नामा? मा नोंथाङा बर' BTCआव थालायनानै जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा BTC एरियायाव खम? बे माबोरै जानो हाखो? बे माबोरै जाथावना? आच्छा मोनसे बाथ्रा बुं, नोंथांनाव बर'नि खावसे लोगोफोर दं, खावसे बर'नि जेसेबां जाथि बर'नि जेसेबां हान्जा दङ बे नोंथांजोंनो खावसे, आरो बाखि खावसेया गासिबो बर' माहारि दैदेनग्रा, बर' माहारि नायग्रा दैदेनग्रा जोंनि मानिजाथाव एबसु अल बड' स्टुडेन्ट आफाद बैसोरजों खावसे माखासे बर'नि आसामानो जा वर्ल्डआनो जा जाय जायगायाव बर' दङ बैसोर बर'फ्रा बिसोरजों लोगोआव दं। खावसेयानो बिसोरजों दं आरो खावसेयानो सानना ला खावसेया नोंजों दं। दाथ' बुंनो थाङोब्ला माखासे सुबुंफ्रा नोंजों गैलानो, माखासे सुबुंफ्रा नोंजों दं। अब्लाथ' नोंथांनि खावसे आरो एबसुनि खावसे, अब्ला नोंथाङा जेननो बा गोनांथियानो गैखायामोन, नोंथाङा देरहाबायानो थागौमोन, नोंथाङा गिनो गोनाङानो गैयामोन। अब्ला नोंथाङा जेसे हायो बड'लेण्डनि स्टेटनि सोमोन्दै, बड'लेण्ड डिमान्डनि स्टेटनि सोमोन्दै, बर' रायजोनि साननाय, बर' रायजोनि गांनाय उखैनायखौ साननाय, बैनि खामानियाव नोंथाङा मावबाय थानो गोनांथि दंमोन आरो गिनो गोनाङानो गैयामोन भटनि थाखाय इलेक्सन टाइमाव। मानो होनब्ला गासिबो बर' नोंनि खावसे आरो जोंनि मानिजाथाव दैदेनग्रा एबसु जाय मानसिफोरा बर'नि थाखाय सानो बैसोरनि खावसे बर' हारि दंमोन। अब्ला बैसोरनि खावसे ज' मिलायनानै नोंथाङा इलेक्सनाव जेननो गोनांथि गैयानोमोन। नों जुदि बर' माहारिनि बड'लेण्ड स्टेटनि डिमान्डनि थाखाय सानोब्ला, आरो जुदि नोंथाङा भट मोननायखौ गियो बा भट मोननाय नङा सानोब्ला, गुबुन जाथिया भट होनाय नङा सानोब्ला, मा BTCआव बर' हारिनिख्रुइ बांसिन गुबुन हारि सुबुं अनजिमाया बांसिन दंमारो नामा? हा दंमारो नामा? अके दङ। स' जोंनो बर' माहारि गासिबो अल आसाम बा गुबुन वर्ल्डआव थानाय बे जेसेबां दङ बैसोरनो जोंनो लिस्ट नांगौ नोंथांनिफ्राय। नोंथाङा जेब्लासिम बर' BTCआव शिफ्ट जादोंमोन बै समनिफ्राय बै BTC एरियायाव बर' माहारिया बांसिन दंमोन ना बर' अनजिमानिख्रुइ बांसिन गुबुन हारिया दंमोन? जोंनो गासिबो लिस्टखौ नोंथाङा जुदि होनो हायोब्ला हो। अके दे जाबाय। जुदि गुबुन हारिया बांसिन नङाब्ला अब्ला नोंथाङा भट मोननायखौ मानो गिदों? हो? अब्ला बर'नि हारिनि थाखाय खामानि मावनानै जुदि नोंथाङा भट मोननाय नङा सानदोंब्ला गुबुन हारिफोरजों बा अब्ला मानो गिदों नोंथाङा? मानो? अब्ला जुदि बर' हारिनिख्रुइ बांसिन गुबुन हारिया जुदि बांसिनमोनब्ला अब्ला नोंनि खर'आव मानो गैयामोन जे दारि गोलावफोरजों थानानैबो बैसोरखौ नुवाखै नोंसोरो कि बर' आसामाव जेसे मानसिफ्रा दारि गोलाव दं बैसोरो बोसोर दिनाव दिन, सानाव सान, दानाव दान आरो बोसोराव बोसोर बेसेबां बारायलांगासिनो दं?
अब्ला नोंथांनि मेलेमाव हाबाखैमोन कि नोंथाङा बर' माहारि जाय आउट अफ आसामाव मानसिफ्रा नोरजिया जानानै थांनानै थादों आरो जायफ्रा न' गैया जायफ्रा अरुणाचलाव थांनानै थाहैदों जायफ्रा आरो जुदि आसामावनो दङ बेलेग आउट अफ बिटिसिआव दङ आरो बिथांमोना न' थानानैबो जुदि गैया अब्ला नोंथाङा जुदि बड' देरहानो लुबैदों गियो जुदि बर'नि खामानि मावनाय बर'नि देरहासारनायनि खामानि मावनाय जुदि बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय खामानि मावो अब्ला बै डिमान्ड खामानि मावनायाव जुदि बर' माहारिया खम जादोंब्ला नोंथांनि बिटिसि एरियायाव अब्ला नोंथाङा माने दारि गोलावफोरनि बायदि आइडिया मेलेमाव सानाखै जे आंबो क'क्राझारनिफ्राय बे ग्रिन फिल्डआव बिराद गिदिर आरो गुबुन जायगा दङ बे जायगायाव आङो मोनसे फ्लेट बानायना होनोसै जाय खामानिखौ नोंथाङा आउट अफ बिटिसिआव दा UN ब्रह्म अडिट'रियाम जाय गहपुर जानाय जायगा जा बुं गगामुख जानाय जाना बुं आरो धेमाजि जानाय बुंना लखिमपुर जानाय जायगा दं आरो बिश्वनाथ होननानै बुंनाय जायगा दं बैयाव नोंथाङा UN ब्रह्म अडिट'रियाम बानायना होगोन होननानै बुंदों बे 2019 इलेक्सन जोब्बा बेफोरखौ जोंनो नाङा नोंथाङा जुदि नोंनि क'क्राझार बिटिसिआव जुदि नोंथाङा जुदि भटखौ गिदोंब्ला बर' हारिनिख्रुइ बांसिन गुबुन हारिया जुदि बांसिन दंब्ला बिथांमोना भट होनाय नङाब्ला अब्ला गुबुन हारिया जुदि गुबुन हारिनिख्रुइ बांसिन बर' हारिनिख्रुइ बांसिन गुबुन हारिया दंब्ला आरो बर' हारिया जुदि एसेल' दङब्ला अब्ला नोंथाङा बे जायगायावनो नोंथाङा फ्लेट बानायना होनानै स्रोदै सिखाव खालामनाय नोंथाङाथ' सरकार बिटिसिनि चिफबावसो नों मा हायो नों मा हाया नोंथाङा गासिबो खामानिखौ हायो आरो बिनि सायाव लोगोसे बिस्वजित रायजो सभानि MP सासे बिस्वजित दैमारि सार बिबो दंफाखायो आरो बिजो प्रमेरा रानि बाप साथाम इसिबां गिदिर बर'नि इसिबां लोगो नांनानै बे खामानिखौ हाया नामा बबेबा जायगायाव ग्रिन फिल्ड बा इसां गिदिर जायगायाव थानानै मोनफा फ्लेट लुनानै हो बेयाव मोनफा जायगायाव दोन आरो बे जायगायावनो गामि बानायनानै हो बिसोर मालाय मावै दाङै जागोन आरो बेफोर हानि बड'लेण्ड नांगौना जोंनो बड'लेण्डसो नांगौ अब्ला बेफोरबायदि जायगायाव दोननानै बिसोरनिफ्रायनो एसे एनै रुमनि भाराबो एसे खम बोसोराव ला आरो बिसोरनिफ्राय थानानै बिसोरावनो इलेक्सन आरो भटार आइडिखौ खालामनानै बिसोरखौ भट होनो हानाय बायदि खालामनो हानाय नोंथांनि मेलेमाव मानो केपासिटि बेफोरबायदि सानाखै मानो दारि गोलावफ्रा मालाय सानफा सान दिन बा दिन बोसोराव बोसोर गासिबो भट होनायनि मोन्थाय बा बिसोरो गासिबो गावसिनि पपुलेसनखौ बारायनानै जोंनि इन्डियालाय जोंनि भारतलाय जोंनि आसामलाय बारायलांगासिनो दङ अब्ला नोंथांनि मेलेमाव मानो हायाखै नोंथांनि थांखिया मामारमोन दाथ' जोंनि गेजेराव दा फैदों UPPL दा बयजोंबो सापर्ट जागासिनो दङ बयजोंबो आं बेखौ बुंनो हाया ग्यारेन्टि होनो हाया कि UPPL देरहाखांनायनि उनावहाय जे बिसोरो बर' हारिनि खामानि मावगोन बाट जोंनि प्रमद बर' सारा बेजों हेफाजाब दं स' जोंबो बर' हारिनि थाखाय जाय सुबुङा सानगासिनो दं बै सुबुंजों जोङो माबा मोनसे जोंहा राहा माबा मोनसे जोंहा साननाय आसा थायो बे बिथाङाबो मोनसे डिसिजनखौ लादों ओंखायनो जोंबो बे बिथांजों थांनो नागिरदों नोंथाङाथ' दिनैसिम खोनानो मोननाय 110 जौखोन्दो मा बड'लेण्ड स्टेटखौनो मोना माबायदि बाथ्रा बुंनाय खामानिबो मावा बर'नि थाखाय बिनि उनावहाय बड'लेण्ड डिमान्ड खालामनायाव खामानिबो मावा हेंथा आरो बिनि सायाव 110 होननानै नोंथाङा बड'लेण्ड मोननाय नङा होननानैबो बुंबाय पस्टार मानि निउस मानि ओंखारगासिनो दं बेफोर मा मानो हायासै मानो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायासै नोंनि सरकारा बेफोरबायदि खामानिखौ जुदि सानोमोनब्ला नोंथांनि सरकारा बेफोरबायदि खामानिखौ मावनो जुदि सानोमोनब्ला नोंथांनि सरकारा बेफोरबायदि खामानिखौ हायोमोन मानो हायासै why मानो हायासै आं सानोमोन नोंथाङा फाउन्डार अफ बिटिसि फाउन्डार अफ बड'लेण्ड आं सानोमोन आं दा बे टाइटेलखौ नोंथांनि सिगाङाव बुंनोसो लाजिबाय आं लाजिनाय मोनो दायो फाउन्डार अफ बड'लेण्ड होननानै बुंनो नोंथांखौ आं बे टाइटेलखौ बुंनो लाजिनायसो मोनबाय आं नोंनि फिसानि समानमोन आं नोंखौ हिर' बायदि सानोमोन फाउन्डार अफ बड'लेण्ड फाउन्डार अफ बिटिसि आं नोंथांखौ हिर'सो सानोमोन दिनै नोंथाङा बर'फोरनि नोजोराव मानो गाज्रि भाषा बुंजाबाय थाखो नोंथाङा मानो बर'फोरनि नोजोराव एसेबां गोग्लैसोखो मानो why ओरैनो बिटिसि ओनसोलाव बर' सुबुंफोरा नोंखौ सिगाङाव बेसेबां सापर्ट होखादोंमोन नोंखौ हिर' होननानै लादोंमोन आरो बिनि उनावहाय बिटिसिनि सिङावनो एसेबां बर' दंखायोमोन आरो नोंथांनि जुदि मेलेमाव जुदि दङमोनब्ला जुदि गिमारोमोनब्ला बर'नि सुबुंनिख्रुइ बांसिन गुबुन जाथि दंमारोमोनब्ला जुदि इलेक्सन समाव नोंथाङा चिफ जानाय नङाबा बा देरहानाय नङा सानदोंमोनब्ला नोंथाङा मानो आउट अफ बिटिसिनि सुबुं बर'फोरखौ लानानै प्लेट बा माबा मोनसे दोननानै बिसोरनो इलेक्सन होनानै देरहानाय
नोंथाङानो देरहानाय बर' सुबुंखौ बांसिन मानो खालामासै नोंथाङा मानो बेफोरबायदि स्रोद स्रोद मानो बेफोरबायदि खामानि मावनो सानासै नोंथाङा गावनि बिटिसि एरियायावनो रयेल इस्टेट बायदि ससाइटि मोनसे बानायनानै फ्लेट मोनसे बानायनानै गिदिर गिदिर थाला बानायनानै 1000 crore बा 200 crore मोनदों होननानै बुंदों नोंथाङा जुदि फिउचारखौ सानोमोनब्ला गावनिखौ सानालासिनो फिउचारखौ जुदि बर'नि थाखाय स्टेटखौ सानोमोनब्ला बै जायगायाव जुदि भट इलेक्शननि थाखाय नोंथाङा भटनि जुदि नोंहा उखैदोंमोनब्ला बेबायदि आं बुंनाय बाथ्राखौ खालामगौमोन आरो नोंथांनि मेलेमाव दंखायोमोन आरो नोंथांजों इसेबां फरायनाय गियान गोनां सुबुंफोरा बेरायो नोंथांजों इसेबां मान गोनां बर' सुबुंफोरा बेरायो अब्ला बिसोरो नोंथांनो मेलेम बेफोरबायदि साननाय हनायनि आइडिया नोंथांनो जेबो होआखैमोन नामा आं सोङो बैसोर सुबुंफोरनावबो जाय मानसिफ्रा हाग्रामा महिलारि सारजों बेरायफादों नोंथांमोना एसेबो साजेसन नोंथांमोना जोंनि मिस्टार हाग्रामा महिलारि सारनो होआखैमोन नामा बाट नोंथांनियाव बेफोरबायदि साननायनि अनगायै नोंथांनाव अहंखारसो हाबनानै थाबाय बर'नि दुखु आरो बर'नि होख्राव होख्राव प्रटेस्ट गेटारिं गासिबो खालामनायखौ नुनानैबो मानसिनि इसिबां आखल आखु गाज्रि जाजोबलांनायखौ नुनानैबो नोंथाङा मिनि कमेडि बाथ्रा बुङै बुङै गोसो मानसि बर' माहारिखौ देरहाबाय थायो मोनथिगौ जोंनि गोसोखौ मारै देरहानो हायो जों बिकज जों बड' जों जोंनि बर' हारिनि सुबुंखौ जों जेब्लाबो नेग्लेक्ट खालामा बाट दायो नोंथाङा नेग्लेक्ट जालांनो हमबाय बारानिफ्राय बारा नोंथाङा बर' हारिनि सुबुंफोरजों नेग्लेक्ट खालामजागासिनो दा नोंथाङा दायो गोबां मख'जागासिनो नोंथांनाव एसेबो अननाय मानो फैयासै नोंथाङा सोलायदो दा देग्लाय नोंथाङा बे समाव UPPLआ देरहायोब्ला नोंथाङा मा खालामगोन मा बेफोरबायदि साननांला हे आफा आनान गसाइ गोजोन्थों थेंक इउ आरो नोंथांमोना जुदि आंनि बुंनाय आरो आंनि बुंनायजों हेफाजाब जायोब्ला नोंथांमोना प्लिज आंनि बे भिडिअखौ लाइक खालामनानै शेयार खालामनानै आरो बिनि उनावहाय नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ साननाय हनाय बेफोर गासिबो सुबुंफोरनो दैथायहरनो हायो थेंक इउ गोजोन्थों